हिरनमय खाख्लारि बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बिथांनि सोरगोआरि जिउमाया जाहाथे गोजोनै थानो हायो बेनि थाखाय जोङो केन्डेल लाइट जलाय माने सावनाय लोगोसे आर'जनि हाबाफारि जों लादों दा दिनै जोङो बे कमप्लिट जिथु कान्द थांनाय 2023 मायथाइनि जि राग फुजानिफ्राय जागायनानै जे राग फुजानिफ्राय सासे जोंनिनो बर' सासे बिनानावा राग फुजा नायनानै न'आव गिदिंफिननाय समाव बिथांखौ किडनेप खालामनानै रेप खालामनाय बिनि उनाव मे दाननि 3 अक्ट'आव फिन खनसेबाव बै एखे बेक्तिया आरो सानैसो माने लोगो लाबावनानै जोंनि सानै बर' बिनानावखौ माने बैसागु थिलिनिफ्राय फैफिनबाय थानाय समाव किडनेप खालामनानै रेप खालामनाय आरो बिनि उनाव 5 मे दाननि 5 अक्ट'आव फिन आरो बे एखे माने धन आलि तालुकदार बिथांमोना आरोबाव माने जोंनि बे हिरनमय खाख्लारि बै गामिनि VDP सेक्रेटारि लोगोसे सानै लोगो बिथांमोना जेथिया बे गासै घटनाफोरखौ खबर लानो थाङो आरो बे खबर लानो थांनायाव नंगौ नङा बेखौ खबर लानो थांनायाव बिथांखौ देगारजों सुनाय सिखाजों दाननाय आरो जायनि थाखाय दिनै हिरनमय खाख्लारिया थैनो गोनां जाबाय दा बे गासै कान्द'खौ जोङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गनायना होदों आरो बेखौ जोङो कन्डेम खालामदों आरो लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम दाबि खालामदों जे बेबायदि खामानि मावनो साननायनि सिगां जाहाथे 100 बार सिन्ता खालामनो गोनां जायो बेबायदि बेक्तिया बेबायदि मोनसे साजा बेबायदि मोनसे एग्जाम्पल महरै दिनै आसाम सरकारा आसाम पुलिसा बा आसामनि जिखिनि कर्टआ बेबायदि मोनसे राय दान होनांगौ जों बेखौ दाबि खालामदों दिनै धन आलि तालुकदार बिथांमोन बायदि बेक्तिया माबा मोनसे जुदि भुल क्रमे खालामफ्लांदोंमोनब्लाबो जिहेतु बिथाङा थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानावनो माने बिथाङा अलरेडि जेलाव थांखाबाय हमजाखाबाय रेप खालामनाय केसनि थाखाय आरो फिन खनसेबाव बेल लानानै ओंखारनाय लोगो लोगो मास मोनसेयानो जायाखै बेल लानानै ओंखारबोनाया मास मोनसे जायास्लाबावनो आरोबाव सानै जोंनि बर' बिनानाव बिथांमोनखौ किडनेप खालामनानै आरोबाव रेप खालामनाय दा बेबायदि सासे बेक्तिया उदां अख्राङाव गोथाङै थानायनि खुनु जग्यता गैया बेबायदि बेक्तिखौ दिनै माने फासिनि साजा मोननायनि सासे जग्यता जों होननानै बुंगोन दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे माने जास्टिस नागिरनानै जि रेलि जों खालामदों बे रेलिनि गेजेरजों जोङो धन आलि तालुकदार बिनि बिदा जाया धन आलि तालुकदारजों लोगोसे हिरनमय खाख्लारिखौ माने सिथारनायाव खोब माने गाज्रि रोखोमै बेखौ देगारजों सुनाय दाननायाव हेफाजाब खालामनाय पारमिना बेगम बे बिनानाव शेखबर आलि बिनि बिदा बिथांमोनखौ दिनै जेलाव हरबाय निस्सय खिन्थु जेलाव हरनानैनो जे जोबगोन बे नङा बिथांमोना जाहाथे फासिनि साजा मोनो बेजों लोगोसे धन आलि तालुकदारनि सानै लोगोफोर जाया माने सानै बिनानाव बिथांमोनखौ रेप खालामनायाव जड़ित दङ जेरै माने रेहमान आलि बिथांमोनखौ माने फासिनि साजा होनांगौनि दाबिजों जों दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो बे जि केस जागोन बे केसा जाहाथे गोलाव बेबायदि ओरैनो थांनानै बिथांमोना आरोबाव नों उदां अख्राङाव फैफिननानै आरोबाव बेबायदि खामानिफोरखौ जाहाथे मावफिननो हाया बिनि थाखाय बे केसखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनांगौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनानै थाबैनो बिथांमोनखौ फासिनि साजा होनानै बिथांमोनखौ फासि होनांगौनि दाबिजों जों बे हाबाफारिखौ लानाय जादों बे गवालपारा जिल्लानि जे दुधनियाव रेपेस आरो मार्डारनि एगेन्स्टआव आबसुआ जुदि गोख्रों मोनसे धरना होनानै हानजा सुरदों बे समाव मा दाबि खालामगोन बा हाबाफारिखौ लानानै मा बुंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावनो गुबुन गुबुन जिल्लायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे
मोनसे रिले बा हानजा सुरनाय लादों जिहेतु बे गवालपारा दुधनैयाव गवालपारा जिल्लायावहाय थांनाय 3 मेयावहाय सानै माइनर गर्ल्सखौ हिन्जावसाफोरखौ उन्दै सिख्लाफोरखौ सानैखौ धोन आलि आरो बिथांनि माखासे लोगोफ्रा रेप खालामनानै लामायाव गारनानै दोनदोंमोन आरो बिनि उनावनो 5 मेयाव बा 5 मेयावहाय बिनिनो बिदा आरो बिनि फेमिलिजों लोगोसे आरो बै जायगानि ओनसोलनि माखासे गामिनि सुबुंफोर बा भिलेज डिफेन्स पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोर बिथांमोना धोनालिनि न'खराव फैदोंमोन फैनानै जे सावरायलायनो नागिरनायावनो बिथां धोनालि आरो बिथांनि माखासे फेमिलि मेम्बार्सफ्रा जयै लोगो जानानै बिथां हिरनमय खाख्लारिखौ नेगारजों सुदों आरो बिनि उनावनो बिथाङा थैनानै थांदों बिनि जिउआ अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय थांदों दा बेवहाय जोङो गोख्रों लांदों जों दिनै इन्डियाननि बा इन्डिजिनियास पिपोल हिसाबैनो जों दिनै जेरावबो माने सिकिउरिटि गैया रैखाथि गैयि जादों जोंनि आइजो माहारिनि जिउआ खालि आइजोल' नङा जों दिनै जों नुनो मोन्दों जोंनि बिनानावफ्राबो बा जोंनि सोरनिबा फिसाला बा फिसाजोफोरा सोरबा लेखा फरायनो थाहैयो गोजानाव सोरबा साख्रि मावनो थाहैयो सोरबा बिजनेस खालामनो थाहैयो दा दिनै जों नुदों जोंनि हारिनि सुबुंफोरा जेरावबो जोङो रैखाथि गैयै जानानै फैदों बिनिखायनो जों दिनै बे बिथां सानै आइजोखौ बा सानै हिन्जावसा गथ'फोरखौ रेप खालामनायनि दायनिगिरिखौ बा धोनालि बिथांनि माखासे लोगोफोरखौ जोङो पानिशमेन्ट होनांगौ होननानै जों गभर्नमेन्टखौ जोङो गोख्रों सोंखारिदों बा जोङो डिमान्ड खालामदों जे बिथांमोनखौ दायनिगिरिखौ जाबायदि साजा होनांगौ आयेन बायदि बिथांमोनखौ फासि होनांगौ साजा होनांगौ नांगौ बायदि थाबैनो साजा होनांगौ जाय हौवाफ्रा माने बै आइजोफोरनि सायाव रेप खालामनायनि सिगां बै आइजोनि सायाव 1 मिनिटखौनो सानाखैमोन दिनै रेप खालामखांनायनि उनाव बै दायनिगिरिखौ जुदि गोबाव सम लायोबा बियो गोरोन्थि जागोन बेनिखायनो थाबैनो दायनिगिरिखौ साजा होनांगौ आरो बेजों लोगोसे बे हिरामन खाख्लारि जिहेथु बिथांखौ बुथारनाय धोनारि आरो बिथांमोननि फेमिलिनि जेसेबां माने लोगो जानानै बिथांमोना बुथारदोंमोन आरो बिथांमोनखौबो आयेननि बायदि बिथांमोनखौ थैजासिम माने जेलबो जाहोनांगौ आरो फासि होनांगौ आयेननि बायदि आं बेखौनो दाबि दैखांदों आरो लोगोसे बे हिरनमय खाख्लारिखौ जिहेतु बुथारनाय थाखाय बिथांमोननि फेमिलियाव हिरनमय खाख्लारिनि फेमिलियाव 20 लाख रां बेबायदि गभर्नमेन्टनिफ्राय कम्पेनसेसन होनांगौ आरो रेप खालामनाय बे भिक्टिम्स आइजोफोरनो बा हिन्जावफोरनोहाय 5 लाख बेबायदि रां अनसुंथाइ होनांगौ होननानै जों गभर्नमेन्टखौ दाबि दैखांदों आरो आङो जोबनायाव खावलायनो सानदों जे दिनै बिटिआर गभर्नमेन्टआनो होन बा स्टेट गभर्नमेन्टआनो होन जे आइजो माहारिनि रैखाथिनि थाखाय ल'नि थाखाय गोबां माखासे आयेन दायो आरो बेखौ मावफुंनो थाखाय आखायाव लायो नाथाय जों नुनो मोन्दों जे जेरावबो माने आइजो माहारिया माने रैखाथि गैयै जानानै फैदों होमबा जों नुनो मोन्दों बेवहाय माखासे गभर्नमेन्टनि लेकिंस दङ नामा जायनि थाखाय दिनै जों जारिमिननिफ्राय जों दिनैसिमबो सोरबा सासे लेखा गोरों आइजोआनो होन सोरबा सासे लेखा रोङै आइजोआनो होन बा सोरबा सासे गोरिब न'खरनि आइजोआनो होन सोरबा सासे खोब धोनि न'खरनि आइजोआनो होन बे एखे प्रब्लेमखौनो जों दिनै फेस खालामबाय थानो गोनां जादों जों जेरावबो सिकिउरिटि गैयै जादों बेनिखायनो गभर्नमेन्टआ थाबैनो बेखौ जाबायदि ल' इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय जाबायदि ल' एडाप्टेड खालामदोंमोन बा आजावदों बेफोरखौ थाबैनो माने दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ आरो बेजों लोगोसे सेक्स एजुकेसननि सायावबो गभर्नमेन्टआ एवारनेस होनाया मोजां गासैबो जायगाफोराव आरो बेजों लोगोसे मा खालामनांगोन जोङो गभर्नमेन्टआहाय बे आइजोफोरनि रैखाथिनि बे आयेनफोरखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बेयाव सोरहाबो गोरिब न'खरनि आइजोबो थानांगौ बेयाव धोनि न'खरनि आइजोबो थानो हागौ बेयाव डिसक्रिमिनेसनखौनो पलिटिक्स सोलिनो मोननाय नङा बेयाव धोनि आरो गोरिब जि आइजो माहारिया जिहेतु प्रब्लेम फेस खालामनांदों दिनै मा होननानै बुंनांगोन रैखाथि गैयै जादों बेखौ मोजां लिगेल जास्टिसखौ होनो हानांगोन गभर्नमेन्टआ रेपिस खालामनाय जादों बा रेप खालामनाय जादों बा मार्डारबो खालामबाय थानाय जादों रायजो सरकारा आइजोफोरखौ रैखाथि होनायाव माने बिफल जादों नामा क्लेम खालामदों जिहेतु आङो लुबैयो जे बे खोथाखौनो आङो बुंदों जिहेतु रेप होनाय बुस्थुआ हिस्ट्रिनिफ्राय दिनैसिमबो जागासिनो दङ होमबा गभर्नमेन्टआ दिनै गोबां आयेन दायो आइजोफोरनि थाखाय होमबा दिनै मानो आइजोफोरा रैखाथि मोनाखै बेयाव मोनसे सोंथि होमबा बेयाव माखासे गभर्नमेन्टनि लेक्सफोर दङ नामा दिनै जों नुयो रेलिं गभर्नमेन्टआवनो होन बा बबेबा कर्ट कासारियावनो होन सासे इडुकेटेड मानसियासो माने जब मोनो सार्भिस मोनो होमबा बिथांमोना ल'खौ माबायदि इमप्लिमेन्टेसन खालामदों बेहायबो जोङो माखासे जोंनि गेजेराव सोंथि बेरखाङो जायनि थाखाय
दिनै माने रेप होननाय बुस्थुआ बा आइजो माहारिनि सायाव मलेस्टेसन खालामनाया बियो माने सोलिबाय थादों बेनिखायनो गभर्नमेन्टआ आङो खावलायदों जे गभर्नमेन्टआ जायफोर माने गोजौ लेभेलाव बिबानगिरि दङ बिथांमोना गभर्नमेन्टनि मानसियानो होन सोरबा माने कर्ट कासारियाव सार्भिस मावनायानो होन बिथांमोना गोख्रों बिनि सायाव राहा लानांगोन अब्लासो बे जेंनाया जोबनानै थांगोन